आङो आरनाय रादाबनिफ्राय नोंथांखौ कल खालामदों जिहेतु रन्जन दैमारिनि जिहेतु दिनै जिहेतु हियारिं जानाय बे हियारिं जानायखौ जिहेतु गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै फिन बिथांखौ जिउ जोबजासिम जे जोबथेसालियाव दोननायनि जिहेतु जि राय होफिनबाय बेनि सायाव जिहेतु एनडिएफबि नि सासे मावथि हिसाबै नोंथांमोना मा फोरमायनो सानो दिनै? दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गाज्रि एक्स एनडिएफबि फोरनि थाखायल' नङा बियो आं बुंगोन बर' माहारिनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव मोनसे सान। बेबायदि गाज्रि समावब्लाबो आं फंबायखौ हामबाय होनदों नोंथाङा जोंनिसिम खबर लाहरनायनि थाखाय। थांनाय 2019 मायथाइयावनो सिबिआइनि स्पेसियेल कर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे 10 जन एनडिएफबि दैदेनगिरिफोरखौ लाइफ माने जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ बे रायखौ फोसावदोंमोन। आरो बे रायखौ जेब्ला फोसावदों बै समाव जोंहा आफाद दङमोन आरो बै समनिफ्रायनो जोङो चेलेन्ज खालामदों जे बे जाजमेन्टखौ जों गनाया, बेवहाय जोंनो गोदान मोनसे बिजिरनो नांबावगौ होननानै जोङो हाइकर्टआव बै समनिफ्रायनो चेलेन्ज खालामदोंमोन। बिनि उनावनो फैयै फैयै जोंहा एकर्ट फैबाय। एकर्टआव रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय जबरदस्ति लानानै थांनानै दिल्लीयाव साइन खालामहोबाय। बिनिफ्राय बिखौ लानानै फैफाफिनबाय 20 दिनसो जोंजों दोननानै आकबार जेलाव सोनानै दोनफाफिनबाय। बिनि उनाव नाजानानै जों गुवाहाटी हाइकर्टआव एपिल हियारिंखौ जों मोननो हाबाय आरो जों आसा खालामदोंमोन बे हाइकर्टआव जि बिजिरनाय जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोलिदोंमोन बेयो मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै जोङो एक्स एनडिएफबि नेनानै दङमोन। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जबरदस्तिब्लाबो एनडिएफबि साइन खालामदों आरो गोरोबथा खालामखांनायनि उनाव जिखिनि क्लस एनडिएफबि मावनांगौ दंमोन एनडिएफबि साइडनिफ्राय बेसांखिनि खामानिखौ एनडिएफबि मिनिट मोनसेयावनो मावदोंबाबो भुल गैया। जेरैहाय संगठनखौ सिफायनांगौ जों सिफायदों, डिजिग्नेटेड केम्पआव जोंनि सेंग्राफोरा दङमोन गासिबो न'आव थांफाफिननांगौ थांदों। बेनिफ्राय जोंनाव जेसेबांखिनि सिलाइ बारुद गुलि बम दङमोन बेफोर गासैखौबो जोङो सोरखारनो गथायदों। जोंनि साइडनिफ्राय जों जिखिनि मावनांगौ दंमोन गासैखौबो जों मावदोंमोन आरो बेवहाय जों आसा खालामना दंमोन जिहेतु एकर्ट जाबाय भारत सोरखार आसाम सोरखारा हास्थायनाय बायदि एनडिएफबि जिखौ लुबैदोंमोन बेखौ मोनाब्लाबो साइन खालामना फैबाय हिसाबै जोङो जोंनिफ्राय गासैखौबो जों मावदोंमोन आरो बेयावखायनो जों नेनानै दंमोन सोरखाराबो सोरखारनि साइडनिफ्राय मोनसे अननाय बा मोनसे माबाखौ जोंनि सायाव एनडिएफबि दैदेनगिरिफोरनि सायाव बा बर' हारिनि सायाव देखायगोन बा दिन्थिगोन बियो मावनायनि गेजेरजों जागोन होननानै जों आसा खालामदोंमोन। नाथाय दिनै जों नुबाय जों जिखौ लुबैबाय थानाय बियो थोबसेबो दिनै मोगथाङाव महर मोनाखै। गाज्रिसिन जाबाय होननानै जों बुंनो हायो। खारन थांनाय बाराव लवार कर्टआसो सारखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट माने जाजमेन्ट फोसावदोंमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ। दिनै गुवाहाटी हाइकर्टआबो बे एखे जाजमेन्टखौनो दिनै फोसावफिनबाय। बेवहाय जोंहा जोबोद दुखु दङ आरो जोङो दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों बुंगोन जोङो माने सोंथि सोंनायनि दिनै सम। बे सोंथिखौ दिनै एक्स एनडिएफबि सोङा, बे सोंथिखौ दिनै समस्त बर' रायजो राजाफोरा सोंगोन आरो जोङो सोंथिखौ जोङो जारिमिननि सायाव बिथा खालामनानै सोंगोन। दिनै एनडिएफबि दैदेनगिरिफोरखौ जेलाव दोनबाय थानो मोनब्ला जों एनडिएफबि लिरनाय मेमरेन्डामखौ सोलायनानै गुबुन मोनसे मेमरेन्डाम होनानै दिनै बिटिआर सुक्तिखौ मानो खालामनाय? मानो दिनै जेलाव थाबाय थानाय दैदेनगिरिफोरखौ लानानै थांनानै जबरदस्ति मानो साइन खालामनाय? म्यानमारनिफ्राय मिथिया असिया जोंनि दैदेनगिरिफोरखौ लाना फैनानै मानो दिनै बिटिआर सुक्तियाव साइन खालामहोनाय? बिनि एन्सारखौ दिनै जाय दैदेनगिरिफ्रा दिनै सोरखाराव दङ बिसोरखौ जों सोंगोन, जारिमिनखौ बिथा खालामनानै सोंगोन। खारन जों मावबोनाया दिनै मिसा नङामोन। जों मावबोनाया एनडिएफबि जि सोमावसारदों बे सोमावसारनायाव गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि दावहारुफ्रा दिनै जिउ बाउदोंमोन आरो बेफोर गासैखौ बिथा खालामनानै एनडिएफबि मोनसे मोजां मेमरेन्डाम लिरदोंमोन। जाय मेमरेन्डामनि गेजेरजों पलिटिकेलि बर'फ्रा नङाब्लाबो 50 इयार्स जेबो मुभमेन्ट खालामाजासे जेबो नासयजायाजासे बर' बायदि जोंनि हा हुखौ लानानै जों थांना थानो हानाय मोनसे परिबेखौ जों मोनगौमोन। बेबायदि मेमरेन्डामखौ बिथांमोना केन्सेल खालामनानै सिरियै गोदान माबा मोनसे गथाय खोमानानै बा सोरजोंबा एग्रिमेन्ट खालामखोमानानै सोरनिबा आथिं सिङाव गंग्लायहैनानै जाय मेमरेन्डामाव एनडिएफबि जेनेरेल एमनेस्टि बाथ्रा लिरदोंमोन। जेरैहाय बेलटिया बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव हाग्रामाव महिलारिमोना गोबां माने दाय दङब्लाबो बिथांमोना उदां थानानै रायजोनि थाखाय खामानि मोनदोंमोन। बे जिनिसखौ दिनै एनडिएफबि खालामखादोंमोन खिन्थु बेखौ दिनै बोखारनानै गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय सोरबा सानैसोआ जि खालामनाय बिनि एन्सारखौ जोंनो नांगौ। बिनि फिननायखौ जोंनो नांगौ आरो बे फिननायखौ दिनै एक्स एनडिएफबिल' नङा समस्त बर' रायजो राजाफोरनो दिनैनि दिननिफ्राय बबे समनि गेजेराव होनो हायो बिथांमोना बे फिननायखौ होनांगौ। जिहेतु दिनै जिहेतु जोबथा जाबाय दिनैनिफ्राय फिन बिथांनि सायाव जिहेतु हियारिं जानायनि जे आसा दंना गैया? बे माबायाव दिनै मोनसे सिस्टेम दङ कर्टआ। लवार कर्टआ जाजमेन्ट होखांनायनि उनाव जों बेखौ हाइ कर्टआव हैनो हायो, हाइ कर्टआव होखांनायनि उनाव जों बेखौ सुप्रिम कर्टआव हैनो हायो। सुप्रिम कर्ट होननानै बुङोब्ला दिनै जोंनि आखायाव बे गैया जिनिसा। जायगायाबो दिनै गोजान दिल्लीयाव जों बेखौ खालामनो गोनां जायो। थाखा फैसा लानानैबाबो बहुतखिनि
नैबे हाइकर्टआव जोङो जिबायदि खस्थ' खालामनानै उदालगुरि XNDB वेलफेयार ससाइटिया जिबायदि दायित्व लानानै एडभकेटनि फिसनिफ्राय लानानै जोङो जिखिनि माने रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लानानै सहाय खालामबाय हाइकर्टखौहाय जों हाबाय जोंनि जायगायावनोखाय गुवाहाटियावहाय जों हाबाय बेखौ खिन्थु दिल्लीयावथ' दिनै जोंहा बेसेबांखिनि आखाइ गैया सोर दिनै जोंनो होगोन रांखावरि जायफोरा दिनै गादि लानानै दङ बिथांमोनाथ' दिनै लुबैया जों जि नुदों बिथांमोननिफ्राय जों गरसेबो सहाय मोनखायाखै जोङो ओरैहालागै साननानै थाबावनाय दे जोंनो थाखा फैसानि जोंनो जेबो सहाय खालामनाङा खिन्थु राजखान्थियाव जिरायना थानाय गादियाव जिरायना थानाय बेक्तिफोरा पलिटिकेलि सोरखारा हायो कनभिक्ट खालामनाय बेक्तिखौनो जुदि साइन खालामनो लांनो हायोब्ला दिहुननाय ना साइन खालामनो लांनायाबोथ' दिहुननाय बरननाय बे बरननायखौ माने गोलाव समनि थाखाय खालामनायबानो नाब्लासारा उदां जायोमोन साइन खालामनोल' लांनो हायो जाथिनि थाखाय खामानि मावनो गावनि जि जारिमिन सोरजिबोबाय बे जारिमिनफोरखौ नायफाफिननानै माने गोदानै दावगालांहोफिननो मोनसे हारिखौ बा मोनसे ओनसोलखौ बेनि थाखाय खामानि मावनो मोना बेथ' बिदि जेबो बाथ्रा जानो हाया बेवहाय सोरखारा हायोमोन दिनै सोरखाराव जायफोरा दङ बिसोरनि समस्त दाय बे दिनै एनडिबिनि जेननाय नङा सोरखाराव जायफोरा बेक्तिफोरा जिरायना दङ बिसोरनि जेननाय आरो बे जेननायनि फिननायखौ जोंनो नांगौ जिहेतु सोरखारा जिहेतु एनडिबिनि आफादगिरि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जे उदां खालामनायनि जिहेतु नांथाबना थानाय बेखौ सरकारा एसेबो मदद खालामाखिसै नामा अब्ला खालामाखै दिनैनि जि सावगारि दिनैनि जि राय दिनैनि हाइकर्टनि जि जाजमेन्ट बेखौ नायोब्ला जों सिदायैनो बुंनो हायो सोरखारनिफ्राय जों जेबो जों सहाय मोनाखै आं दहाय बावैसो बुंबाय जों थाखा फैसानिथ' जों जेबो सहाय मोनखायाखै जों बेखौ जों आखाइ थिखांथानाय नाङा दे जों बेलेगनिफ्राय जों बेखौ लागोन जों लुबैदोंमोन पलिटिकेलि जोंखौ सहाय खालामनांगौ आंहा गोसोआव दङ जेब्ला थांनाय 28 मार्चआव एपिल हियारिंआ स्टार्ट जाबाय नाब्ला सारा आंखौ बुंदों थांनानै खबर हैथां लरेन्स जायहा दिनै UPPLनि MLA बिथांखौ आं लोगो हमहैदों थांनानै आं खोन्थाहैदों बिथांनो जे नाब्ला सारनि हियारिंआ स्टार्ट जानोसै नोंथांमोननिफ्राय मा सहाय खालामनो हायो खालाम फेरेंगा BTCनि EM बिथांनोबो थांनानै आं फोरमायहैदों नोंथाङा एनडिबिनि केसनि सायाव नायनायनि दायित्व मोनदोंनो सरकारनो आं बेखौ मिथिनायखाय नोंथांनि सेराव फैदों नोंथांनो आं मोनसे इनफरमेसन होनो गुवाहाटि हाइकर्टआव रन्जन दैमारिजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरनि जि माने केसखौ जों आखुबार जुजिफिनदों बेयो दिनै जागायनोसै बिथांमोननो जोङो इनफरमेसन होदों होसेयावबो मा मोनखो दिनै जों बिथांमोना जिहेतु इनफरमेसन होसेयावबो मदद खालामासै नामा जेबो दिनैनि तारिखाव जि रिजाल्टखौ जों मोनबाय बेखौ नायोबाथ' बिथांमोना थोबसेबो सहाय खालामाखै मानो खालामासै साइन होनो लांनो हाबाय एनडिबिनि मेम'रेन्डाम जि गोसोखां बिलाइयाव जोंहा जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा दंमोन जि गोसोखां बिलाइया दिनै बिटिआरनि एमअएसखौ नायोबा बेसेबांबा गोजौआवमोन बे मेम'रेन्डामखौ गाइड खालामनानै गुबुन मोनसे मेम'रेन्डाम लिरनानै जेराव एनडिबिनि केसखौ हाइनेस नन हाइनेस लिरना लाबोनो हाबायब्ला दिनै जोंनो हाइकर्टआव दिनै पलिटिकेलि मानो सहाय खालामनानै रिजाल्टखौ दिनै मानो मोजां खालामनो होनो हायासै दिनै नोंथांमोना सिन्था खालाम जों दिनै गामिफोराव हाबनानै ओनसोलफोराव थाबायनानै गम मोनदों रन्जन दैमारिजों जोंनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरखौ गजानो लुबैनाया दिनै जोंनि XNDBनिल' सिमां नङा समस्त बर' रायजो राजानि सिमां बेखौ दिनै समजों लोगोसे बयबो दिनै नुलांखागोन दिनै गोबाङा जोंखौ दानि फन खालामनानै सोंहरदों मा जाखो फंबाय मानो बेबायदि जाखो मानो इसिबां अयनाय खालामखो जोंखौ गोबाङा बुंनो हमदों दिनै बिटिआरनि फार्स्ट इमप्लिमेन्ट दफाया रन्जन दैमारिखौ जेलाव दोननायानो माने मावफुंजाबाय होननानै गोबाङा जोंखौ दिनै बुंदों बेवहाय जोङो साननानै दङ समजों लोगोसे जोंनो गासैनिबो फिननाय जोंनो नांगौ मानो दिनै बेबायदि खालामना होफैखो जोंनि दैदेनगिरिखौ मानो दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननाय थानाय परिबेसम दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा मानो लाबोखो बिनि एन्सारखौ जोंनो खिन्थु नांगोन माखासे समाव जों नुनो मोनबाय थायो ससियेल मिडियाफोराव बिथांमोना बुंबाय थायो गिबि खामानि हिसाबै रन्जन दैमारिखौ बहननाय आरो एनडिएफबिनि गासैबो जेलाव थानांनाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा बुङो नाथाय दिनै बे बाथ्राया जाफुङासै नामा दिनैथ' जाफुङाखै बेवहाय जोङो सानबाय थादों आरो जों बुंगोन बियो मोनसे जोंनि लुबैनाय जोंनि सिमां जोंनि आखाजों गेलेनाय मोनसे फावथिना जाय बेक्तिफोरा दिनै बे फावथिनाखौ गेलेबाय थादों बिथांमोना दिनै साबधान जानाया मोजां जों खामानि मावबाय थादों बारे बारे बुंदों मिडियायाव प्रमदाबो बुंदों फेरेंगाया बुंदों जों खामानि मावबाय थादों खामानि मावदोंबा दिनै नोंसोरनि खामानि मावनाया जेलाव दोनबाय थानायनि खामानिमोन नामा जोंहा दिनै बे क्लियार जादों बिथांमोना खामानिखौ जुदि मावमारदोंमोनब्ला बिथांमोना लाइफ जिउ जोबजासिम जेलाव दोननो थाखायसो खामानिखौ मावदों आरो बेखौ जोङो समस्त बर' रायजो राजाफोरनि खाथियाव लांगोन जोङो बयनोबो जों फोरमायगोन आरो नैबे समाव जों मोनसे बुंनो नागिरदों प्रमद बर' बिथाङा माखासे सान सिगाङाव मिडिया माखासे खौरां बिजोंनि गेजेराव बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ बहननायनि थाखाय खामानि मावनाया इसोरासो मिथिगौ होननानै बे दिनै मोगथां महराव जायासै नामा अब्ला बियो बेखौनो आं बारे बारे बुंदों जाय बेक्तिफोरा जों मावबाय थादों जों दिहुनगोन होननानै बुंगासिनो दंमोन बेखौ आं दिनै फावथिना होननानै बुंदों आरो बे फावथिनाया जोंखौ आघात होदों
बिसोरनि बे फावथिनाया बे नंखाय गेलेनाया जोंनि मिजिंजों जोंनि आसाजों जोंनि सिमांजों गेलेदों होननानै आं बेखौनो बुंदों आरो बिनि फिननायखौ होनांगौ बे फिननायखौ दिनै एसएनडिपिआल' लुबैयाखै बे फिननायखौ दिनै समस्त बर' रायजो राजाफोरा लुबैदों कारन जोंनि नांनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोंजों लोगोसे सोमोन्दो दङमोन बर'लेण्डआव थानाय साफ्रोमबो जाति जनगोष्ठीया जोंजों सोमोन्दोआव दंमोन डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेवहाय बर'लेण्डनि साफ्रोमनोबो बिथांमोना फिननाय होनांगौ मानो दिनै बेबायदि प्रब्लेमाव लाबोना दोनफैखो मानो दिनै मोजां खालामनो हायाखिसै जाय एकर्डखौ दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बेसेबांबा गिदिर मुङानो जों मोजां मोनसे एरेन्जमेन्ट लाबोबाय जाय एरेन्जमेन्टखौ दिनै आंखौ गोबाङा बाख्नायदों होननानै फनाव गोबाङा नोंसोरो बिराद मोजां एकर्ड खालामबाय होननानै बुंहरदों होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव जों मानो दिनै गोजोनाखै जों मानो दिनै मोजां होननानै गनायनो हायाखै बिनि फिननायखौ जोंनो प्रमद बर'निफ्राय नांगौ आरो बिथाङा जे बारे बारे बुंबाय थादों बे सुक्तिनि गेजेरजों आं सान्ति लाबोबाय होननानै दिनै सान्तिखौ नाय मोनगोन नामा जोंनि गेजेराव पलिटिकेलिबो जों असान्ति जानानै दङ एनडिपिनि नांनायाव जेसेबांखिनि दुखु दाहा लानाय जि जारिमिनजों सोरजिनाय बे जारिमिनखौ नायफाफिननानै गोबां बर' रायजो राजाफोरा दिनै दुखुआव दङ अब्ला बहा सान्तिया फैखो बिनि बेबायदि मिसलिया बुंबाय थानाय बा समा बारा गोबाव गैलिया बिनि फिननायखौ रायजोनि सिगाङाव फैनानै बियो होनो नांगौ जोंनो बे समाव आं नोंथांनियाव मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जिहेतु एनडिएफबि जोबथेसालियाव थानांनाय सा 10 साब्रैखौ दिनै जिहेतु उदां खालामनानै होनाय जाबाय होननानै दाय गैया होननानै बिनि जे साब्रैया सोर जाखो आरो रन्जन दैमारिजों लोगोसे थाबै जोबथेसालियाव थानांनाय जिउ जोबजासिम बिथांमोननि नामखौ नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों दासिम आं मोनसे जार्नियाव दंबाय थायो आं दहाय फुङावनो उदालगुरिनिफ्राय ओंखारबोदों गुवाहाटियाव सारनि जाजमेन्टखौ मोनायाव मोनथिदों जे बेहा हाइकर्टनि जाजमेन्टआ फैसिगोन बेवहाय जोङो फैदोंमोन आरो दिनै बेहा सेसन कर्टआवबो डेट दंखायोमोन बिदि हिसाबै जोङो फैदोंमोन बेवहाय आं बारा मोनाखै थेवब्लाबो मोनसे माबानिफ्राय आं वाट्सएपनि गेजेरजों आं इनफरमेसन मोनदों आं बेखौ बुंनो हास्थायदों गनाय हिसाबै अनसाय जुगामि लख्रा आरो इन्द्र आरो माखासे बे एमएलए इलेक्सन समाव जोङो हाइकर्टआवनो बेल बुनानै माखासेफोरा उदां जादोंमोन बे उदां जाना थानाय सानैया दिनै हाबफाफिनगोन जाय सानै व्यक्तिनि मुङा राजु सरकार आरो बिथराया बेलाव गलांनानै बिथाङा हाबा जाबायमोन बिथाङा हाबा जाबायमोन हयथ' दिनै आं मोजां बिनि स्टेटासखौ मिथिया बिथाङा मोनसे न'खराव संसार जाहैबायमोन बै व्यक्तिया दिनै गावनि न'खरखौ गावनि हौवाखौ गारनानै दिनै जेलाव बिथाङा फैफाफिननांगोन बिथां बे बावैसो सिगां बिसायख'थि समाव बिथां सानैखौ जिहेतु उदां खालामना होबाय होननानै जिहेतु ओंखारबोनाय बिथांमोना फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांसिगोन नामा अब्ला बिथांमोनाबो दिनै बिथांमोनखौबो जिउ जोबजासिम जेलाव थानांगौ होननानै बिथांमोनखौ दिनै हाइकर्टआ फोसावफिनबाय बेलावसो दंमोन बिथांमोना ट्रायला सोलिबाय थानायखाय बिथांमोना बेलाव ओंखारलांनो दंमोन दिनै जाजमेन्ट होनाय हिसाबै निस्सय बिथांमोना आंनि बुजिनायाव आखबार बिथांमोना जोबथेसालियाव फैफाफिननांगोन बे बेलाव गलांनाय बै 6 जननि गेजेराव सानैया फैफाफिननांगोन बेनिफ्राय थाखानाय हिसाबै डिआर नाब्ला सार दङ जोंहा बै समनि डिपुटि आर्मि चिफ जोंखां सार दङ बेनिफ्राय भाइस चेयारमेन रिफिकां सार बिथांमोना दंखायोमोन आवगाया दंखायोमोन राजु सरकार आरो बिथराय बिथांमोना फैफाफिननांगोन बायदि जों मोनदों आरो स' फैफाफिननाङोब्ला बेसेबां दुखुनांथावना सासे आइजोआ जाथिनि थाखाय गावनि मोनसे मोजां समखौ एनडिएफबिनि नांनायाव बावसोमखाबाय अलरेडि बिनि उनाव बेलाव दाखालि गलांनायनि उनाव बियो हाबा जाहैदोंमोन आं गोदान मोनसे संसार जानोसै होननानै आरो बे व्यक्तिया जुदि आखबार जेलाव दिनै जिउ जोबजासिम थाफैफिननाङोब्ला बिनिख्रुइ आरो बांसिन मा दुखुनांथावना दङ नैबे समाव नोंथाङा जिहेतु खावलायनो लुगैयो नामा जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टआ जिहेतु एनडिएफबिफोरनि थाखाय मोजां जायासै नामा नोंथांमोननि बायदिब्ला जों बारे बारे बुंबोबाय थादोंमोन बै समनिफ्रायनो कारन जों मोनथियो जोंनि मेमरेन्डामाव मा दंमोन आरो जोंनि बिटिआरनि एमअएसआव मा मोनखो दिनैनि तारिखाव जों बुंगोन बे हामा जायाखै होननानै बुङा प्रमदआ रिजाइन होनांगौ बिटिआरखौ रिजेक्ट खालामनांगौ समस्त बर' रायजो राजाफोरा बिटिआरखौ रिजेक्ट खालामनांगौ महा नुदों दिनै बबेयाव जारिमिन दङ सिगनेटरिया दिनै जोबथेसालियाव थाफाफिननांनाय प्रमदखौ जों बुङा बिटिआर एकर्डखौ जों बुङा बिटिआर एकर्डआ गाज्रि होननानै खिन्थु जोङो बुंगोन दिनैनि तारिखाव जोङो राव सोलायगोन रेजेक्ट खालामनांगौ बिएससिखौ जेरै रेजेक्ट खालामदोंमोन बर'फ्रा बिटिआरखौ रेजेक्ट खालामफिननांगौ बिटिआरखौ जोङो रेजेक्ट खालामनांगौ बेखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो जाय खुंथाय गोहोआव दिनै प्रमद बर'आ जिरायनानै दङ बिथाङा थाबैनो बे गादिनिफ्राय ओंखारनांगौ नंगौ निस्सय नोंथांमोननिफ्राय जा एसे हायो जे जोंनि
फननि गेजेरजोंनो एसे मोनथिनो हाबाय जिहेतु उन समाव जिहेतु गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोनजों मोजाङै जनानै जिहेतु एनडिएफबि नि जे जेंना आरो रन्जन दैमारिनि जिहेतु दायो जिहेतु जोबथेसालियाव थानांनाय बेनि बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायनानै जिहेतु रायजो राजानि सिगाङाव लाबोगोन। दिनैनि बे जिहेतु सावरायनाय बेखिनियावनो जे नोंथांनिफ्राय आं बिदाय लाबाय होननानै सानो। खुलुमबाय। औ।